भुमेश्वर हाजोआव लावखार ओंखाम जानायजों लोगोसे जिब जुनारबो नायनो हायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बोहैथि डिसेम्बर दाननि 24 खालाराव बेखेवखांनायनि उनाव दिनै गोबां लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। लावखार ओंखाम जाग्रा मावफुं आफादनि फोरमायनाय बायदिब्ला बेयाव हाजो दै बाज्रुमनाय आरो समायना मिथिंगाजों लोगोसे जिब जुनार जेरै मै मोख्रा खेवथाय जिबौ बायदि बायदि जुनारफोरबो नुनो मोननाय जायो होननानै फोरमायदों। गिबियावनो आङो मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। लोगोसे जोंनि बे पिकनिक स्पटनि गासैबो मावथि सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। दा जोंनाव आसाम हिसाबै 12 दान थायो। बे 12 दाननि गेजेराव जोङो जोंनि बे आसामनि साफ्रोमबो मानसियानो आबादजों सोमोन्दो दं। दा आबाद मावखांनायनि उनाव 2 दानखौ जोङो बिसेसकै माने एसे खामानिफ्रा जोंहा अबसर मोनो। बे अबसराव माने जोंनि गोसोफोरखौ एसे सुग्लाय होनो थाखाय बा रंजानायखौ लाबोनो थाखाय बोसोरनि गेजेराव दा बे पिकनिक स्पटखौ खालामनाय जादों। दा आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा बे जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै जाहाथे मोजाङै मोजां थांफिननो हायो। बिसेसकै बे बुंनो थाङोब्ला जोंनि आसामावनो बेबायदि भुमेश्वर पाहार बा भुमेश्वर हाजो बायदि गोजौ हाजो गैया। बे जोंनि मोनसे मोजां सिनायथि बा बे जोंनि मोनसे दुगाथाव। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो मानसिफ्रा बा साफ्रोमबो बिथांमोनहा बे जोंनि भुमेश्वर हाजोआव फैनानै बायदि मैया मोख्रा नुगोन, बेवहाय जोंहा मै नुगोन आरो दाउमासार नुगोन। मोख्राया जाहैबाय गोमो मोनसे गुफुर जातनि नुनो मोनो। बेवहाय बायदि मैया माने बिदिनो मा होनो बेखौ खेवथाय मोदै नेवलाय बेफोरथ' दङसैयानो आरो जिबौ जिबाद बेवहाय नुनो मोनो। दा जोंहा बे हाजोनि एसे हरै गोजानाव थांनानै मोनसे जलप्रपात मोनसे जायगा दङ। बेवहायबो नोंथांमोना थांनानै कमिटियाव सोंनानै बेखौ नायनो हागोन। जोंनि कमिटिनि मानसिया नोंथांमोनखौ माने बे जायगायाव दोनलांनानै नायहोनो थाखाय साखाफारा जादों। बिनि थाखायनो नोंथांमोनहा जायफोर बिथांमोना बे पिकनिक स्पटआव फैगोन बिथांमोनहा कमिटिजों रायज्लायनानै बबेथिं मा दं मा नुनो मोनो बे जायगायाव बे भुमेश्वर हाजोआव बेफोरखौ सोंफैग्रोयोबा खोब मोजां। मानो होननानै बुङोबा बेवहाय हाग्रानि जिब जुनारानो गासैबो बुंफबनानै दङ। दा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे पिकनिक स्पटआव फैनायनि सिगां बा फैनानै दा बे कमिटिनि मानसिफोरजों एसे सोंस्लिउनानै दा पिकनिक जानायनि हाबाफारिखौ मावलाङो। बेखिनिखौनो बुंनानै आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे पिकनिक